Odalguri DSA All Assam Senior Inter-District Football Tournament ni Champion बान्थाखौ मोननो हायो। Odalguri जिल्ला गेलेमु बिफाननि बानजायनायाव थांनाय 31 आगस्तनिफ्राय जागायनानै 5 सेप्तेम्बरसिम All Assam स्निजि Senior Inter-District Football Tournament for Khirud Baruah Memorial Trophy 2022-23 नि जोबथा बादायलायनायाव थांनाय 5 सेप्तेम्बर एबा मैया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। बे जोबथा बादायलायनायाव Odalguri District Sports Association आरो धेमाजि District Sports Association नि गेजेराव जायो। जोबथा बादायलायनायाव धेमाजि District Sports Association नि हेंथायै Odalguri District Sports Association आ 4 गल होनानै चेम्पियन बान्थाखौ मोननो हायो आरो धेमाजि District Sports Association आ गलसेबो सोनो हायासै जाहोनाव रानार्स अफ नि बान्थाखौ मोनो। 78 Senior Inter-District Football Tournament in memory of Khirud Baruah Memorial Trophy 2020-23 बेयो क्वालिफाइं राउन्ड बे मोजाङैनो दिनै जाबोगासिनो दङ आरो आसा खालामदों बेयो मोजाङैनो जोबगोन आरो बेनिफ्राय बहाय जि टीमा देरहागोन बे टीमा नैबे सालबारियाव फैगौ 9 सेप्तेम्बरनिफ्राय जानो गोनां जि फाइनाल राउन्ड बे फाइनाल राउन्डआव बाहागो लाहैगोन आरो जोंनि नैबे एफ जोनावहा मोन 9 टीम दंमोन 9टा टीम दंमोन आरो बे 9टा टीमनि भितराव दिनै नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बेनि जि गेलेनाय हान्जा आरो बेनिफ्राय धेमाजि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा हान्जानि गेजेराव नै बादायलायनाय जागासिनो दङ आरो बेनि जि रिजाल्ट ओंखारगोन जोबथायाव बेनो बहाय सालबारियाव जानो गोनां बे फाइनाल राउन्डआव बाहागो लाहैगोन। दिनैनि जि जोबथा गेलेनायनि जि मा मेसेज दङ सार? दा मेसेजआथ' बहुत मोजां जोंनिया उदालगुरि टीमा बहुत मोजां गेलेगासिनो दङ आरो आसा खालामदों उदालगुरियानो बहाय बाहागो लाहैगोन फाइनाल राउन्डआव आरो नोंथांमोनाबो नुगासिनो दंदां जे उदालगुरियाव फुटबल गेलेनायनि मोनसे बारहावा दंखायो आरो गेलेग्राफोराबो गोबां थुलुंगानानै जोबोद मोजां गेलेगासिनो दङ आरो जोङो गोबाङै नाजागासिनो दं दायो आन्डार 13 निफ्राय जिफोर माने जों सिलेक्सन खालायगोन बेनो जोंनि फिउचार आफ्टार 5 years 6 years जोंनि फिउचार उदालगुरि डिस्ट्रिक्टनि प्लेयार्स जागोन आरो बेवहायनो जोङो नै दा फैगौ 7 सेप्तेम्बरनिफ्राय बहाय तेजपुराव जि जानो गोनां आन्डार 13 नि जि फुटबल टुर्नामेन्ट बहायबो जों बाहागो लाहैगोन जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि आन्डार 13 टीमा 9 अक्ट'आव जोङो बहाय गेलेगोन। दिनै जि जोबथा गेलेनाय बेयाव क्वालिफाइं मेच बेयावहाय माबायदि माने जागायनायनिफ्राय माबायदि हाबाफारि लानानै बे खेलाखौ सालायनाय जादों नोंथांमोना? हाबाफारियाथ' नोंथांमोनाथ' नुगासिनो दङ जे जोङो आसाम फुटबलनिफ्राय जायफोर फैदों बिथांमोनखौ बरायदों गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय जायफोर माने बहाय फैदों बिथांमोन गेलेग्राफोरानो जा कच मेनेजारानो जा जों बयखौबो माने बरायदों आरो बेनिफ्राय जों मोनसे उदालगुरियाव मोजां थासारि गेलेग्रानि मोजां थासारि होनो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो बेबायदि गेलेनायनि गेजेरजोंनो खौसेथियाबो फैयो आरो जों सानदों बे खौसेथिया आरो गोजोनथिया जोंनि गेजेराव बे गेलेनायनि गेजेरजोंनो जाखांफैगोन। बे गेमखौ गोबावनि उनाव जि उदालगुरि डिएसएआ खुंनो मोनदों खुंनायनि बेलायावहाय उदालगुरि डिएसएनिफ्राय मा मेसेज हरनो दोङो? जोंहा बेनोसै दि जे बयबो जि देरफुनाय गथ'फोर दङ बिथांमोना गेलेनायनि फारसे गोसो होनांगौ लोगोसे फरायनोबो नांगोन फरायनायखौबो गारनाङा फरायनायजों लोगोसे गेलेनायखौ जुदि लाफायोबा अब्ला मेन्टेल आरो फिजिकेल जिथुनाखि फिटनेस बेयो जोबोद माने गोग्गो जायो आरो आं बेवहायनो बयनिसिमबो खावलायनो लुबैदों दि अकल जों बिदि टुर्नामेन्ट खुंनानै जोङो जि माने फोजाखांनायनि जि गोसोआव मोनसे थुलुंगा लानायनि थुलुंगा होनायनि जि हाबाफारि लादों बेखौ जेन रायजो राजाफ्रा मदद होगोन बिदि जोङो आसा खालामदों मानोना नोंथांमोना मिथिगौ जे अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट फुटबल टुर्नामेन्ट उदालगुरियाव मालाबाबो जाफेराखैमोन बेनो फार्स्ट टाइम जादों आरो भलिबलखौ जों खालामदोंमोन अल आसाम भलिबल इन्टार डिस्ट्रिक्ट बियो 2000आव जादोंमोन थांनाय 2000आव बे समावबो आं जेनेरेल सेक्रेटारिमोन बहाय बहुद आसामनि जेसेबां डिस्ट्रिक्ट दङ गासैबो बहाय बाहागो लादोंमोन आरो बेनि उनाव फुटबलाव नैबेनो फार्स्ट बेबो एफ जननिसो जों आसामखौ मोन 7टा जनाव भाग खालामदों ABCDEFGH बे 7टा जननि नैबे मोनसे जन
आरो बे जननि जों दायो जि चेम्पियन जागोन बिसोरनो बे जननि चेम्पियनफोरा फैनानै सालबारियाव फाइनाल राउन्ड गेलेगोन बान्थाखौ जोंथ' ओरैनो जास्ट माने मा बुंगोन नेम सेक जिहेतु फाइनाल राउन्डआ बहायसो जागोन खिन्थु बेबो जोंनि जननि फाइनाल नालाय बेवहायनो जोङो ट्रफि जोङो होगोन खालि ट्रफिल' होनाय जागोन आरो बेनिफ्राय जोंनि आसाम फुटबला माबा होगोन सार्टिफिकेट होगोन पार्टिसिपेन्ट सार्टिफिकेट बान्था जुदि बुंनो थाङोब्ला बेखिनियानोसै आरो जोङो बेस्ट प्लेयार होगोन चेम्पियन रानार्स आप आरो बेनिफ्राय बेस्ट प्लेयार ट्रफिखौ जोङो होगोन শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ